नरक बा टीमनि जोङो खाबाक्सा खाबाक्सा आगरलानि स्टुडेन्ट मागनो जों बा टीम नरक फिनि थांनाय बा टीम थांनाय दिनै खाजु क्लाब बाय बोसोर जाते नरक माने प्रेक्टिस खाय फैलेखा दरक बाय थंमुङो बातायनायनि बागै जों साइमियाखौ नों खरकसा टीम नोङै तामुलाय सिनियर एज ए मेनेजार खरक बोसोर टीम ताय फैगोना प्लेयार बारा दे हायर देना हायर तुफा हायर खरै ती तो नरक खाजुर युथ क्लाब रक बाय नरक मा बातायनाय थंमुङो किनि किल्ला जै मिनिस्ट्रियाम थंनो खलाव बोसोर जाते नरक प्रेक्टिस खाय फैगा नरक कपलाय देनाय ना तामो बमा हाय नरक तामो जों 100% कपलायनाय अमसो काम साइमानो जों एकदम काहामके थं जों साइमान जाक प्रेक्टिस इन एकदम वेल मेंटेन जों खायजाक जोंनि काहामके प्रेक्टिस खायया जोंनि प्लेयार रबो एकदम साकथानाय थंनाय हिनि गत सालाय जों सिनियर नों बाय साइमान जे नों साक नों माने नों खरकसा एसे नों मेनेजार रोङै अ टीम नेङै नों ताय फैगा निनि टीम रक न खाजुर युथ क्लाब रक न मेचना हेने नों बायके साइमान आगे रमा थंजाक दे ना बुम हाय तंगानि प्लेयार नि थानि आंनुक जाक बरन आबि आबानि बागै आं तिक साइमान निनि मुं खेताबो आं बुं के बिरोजि प्लेयार तो प्लेयार नि बिसिङ तो अमु करे हायर करे जत जारा परिना स्टुडेन्ट होबानो जार जार स्कुल आगिरो जारायफ्रो रोंगि फायमानि बिसिङनो जों आगे तार जागा थानसा थांनाय मानि प्रेक्टिस खालामनानै बा जतन शॉर्ट मेसेज तामो माने ककसान मुजुं चिनि ओ खाजुर क्लाब युसक न तामो न ककसान मुजुं माने कामके थंनान बागै अमाय ताम ककसान मुतनि खाजुर क्लाब जों बाब्राय हाके कुनु देराया ना तै अमाय फराबाय मा थुमान बगे बेलाय खुसि गोसो बका सारांगो ते थंना बगे कुनु सिनि छरानो रुफायो कामके जों किसा बारा कासिया कासिया के थंमा गलायनो चिनि गोबां माने ठीक हामबाय